मोदैबुरि ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव इन्टार प्राइमारि जोलुर बादायनाया जागायबाय। बोथोरजों गोरोबना गुबुन गुबुन गेलेनाय बादायनाया जायो। जोलुर गेलेनाय बोथोराव जोलुर गेलेनाय बादायनाया गुबुन गुबुन जायगायाव जानायखौ नुनो मोनो। बिटिआरआवबो जोलुर बादायनाय हाबाफारिया जागासिनो। बिटिआरआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबुरि ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव इन्टार प्राइमारि जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय गलायगाव कलेजनि गेलेग्रा फोथाराव गेरुवा आरो सिंग्रिमारि प्राइमारि दोलोनि गेजेराव जागायजेनो। जोलुर बादायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बारग' आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा। কমিটিৰ নীতিক অনুযায়ী জিলাই ডাইৰেকশ্যন পঠাইছিলে ব্লকসমূহক। আজি আহি 4 নম্বৰত আজি মানে মদৈবাৰী ব্লক কমিটি মানে খেল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ কৰিছে। ইয়াত যুৱ মঞ্চক দায়িত্ব দিয়া হৈছিলে। প্ৰথমে হৈ গ'ল খালিংদৰ ব্লক কমিটিৰ আণ্ডাৰত হৈ গ'ল ইণ্টাৰ প্ৰাইমাৰী। ইয়াৰ পিছত হ'ল ভেৰগাঁও ইণ্টাৰ প্ৰাইমাৰী হৈ গ'ল, ননাই চেৰফাং ইণ্টাৰ প্ৰাইমাৰী হৈ গ'ল। এতিয়া মদৈবাৰী ব্লক কমিটিৰ আণ্ডাৰত ইণ্টাৰ প্ৰাইমাৰী 9টা প্ৰাইমাৰী ইয়াত খেল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হৈছে। ইয়াত আজি মানে 2টা দল খেল প্ৰদৰ্শন যিটো কৰিব লাগে, গেৰুৱা প্ৰাইমাৰী আৰু চিংৰিমাৰী প্ৰাইমাৰী প্ৰথমে অনুষ্ঠিত কৰা হৈছে। ইয়াত তেওঁলোকে মদৈবাৰী ব্লক কমিটি হিচাপে 3দিনীয়া কাৰ্যসূচী লৈছে। আজি অহাকালি আৰু পৰহি 3দিনীয়া কাৰ্যসূচীৰে তেওঁলোকে সমাপন কৰিব বিচাৰিছে। हाबाफारिजों लोब्बा लाखिना फिरफिला बिर होनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो मोदैबुरि लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम कुमार बर' बिथाङा। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो। जोंनि गुबै बानाया जाबाय जों जाफोरा इउथ लाइमोन बिथांमोनखौ जों इनकारेज होनो थाखायनो जों बे फुटबलनि स्टेपखौ लादों। आरो जोंनि बे ओनसोलनिफ्राय बा जोंनि समस्थिनिफ्राय बोरै हायो जोङो सुपार 11 बा 15 बा 16 बिदि दिहुननो थाखाय जोङो आखायाव लादों। दा बेखायनो जोङो बे जिथु जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो जोंनि ब्लकआव जों लानाय जादों। गासै मोन 9 बाहागो लादों बेयाव। भगतपारा, मोदैबुरि, नाप्तिपारा, गेरुवा, सिंग्रिमारि, निस्कलायगाव, बालिपारा बा गासै मोन 9 बिटिसिआबो जों बाहागो लादों। आरो बिथांमोननिफ्राय जोङो मोजां फिडबेक मोनदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों मोजां जोङो सेलेक्ट प्लेयार मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आरो जिखिनि प्राइमारि बा बिटिसि बिथांमोननिफ्राय जोङो मोजां फिडबेक गथ'फोरनिफ्राय जों मोननो हादों। दा बिथांमोनखौ बेनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो नागिरदों, जाहाथे जोंनि ओनसोलाबो खम नङाबा गेलेनायाव बादायलायनायाव बेखौ जोङो दिन्थिनो जों हादों। आरो बिथांमोननिफ्राय जोंनि जाखिनि इयुथ बे ओनसोलाव ओरैनो थानाय बिथांमोनखौ जों मोनसे इनकारेज महरै जों माबानो हादों जों बिथांमोननिसिम। आरो बिथांमोननि थोंजों मेसेजआ बेनो, जाहाथे ओरैनो गोग्लैना थानाङा आरो मोनसे मोजां प्लेटफर्माव फैनानै गावनि संस्थापन जाफैनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। मोननैबो दोलोनि गेलेनायाव नायगिरिनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय बादि गेलेनायखौ नुनो मोननाय जायो। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बुंनायाव भेरगाव जिल्ला इउथा जि आन्टार प्राइमारि फुटबल कम्पिटिसन बादायलायनाय हाबाफारि जागायबाय थादों। दा बे 3थि खेब खालांदुवार भेरगाव सेरफांनि उनाव दिनै मोदैबुरियाव जागायजेनदों। बे जागायजेननाय हाबाफारिखौ बारग' आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा बेखेवना होलांबाय। दा बादायलायनाया जाबाय थादों। जोबोद मोजां जादों। सेंग्रा हानजानि खौसेथि आरो रंजानायनि लोगोसे फिजिकेल फिटनेस मोजाङै लाखिनो थाखाय जि मिरु आफादा हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ दिनै मोदैबारि ब्लक कमिटिनि इउथा बा जुब आफादाया दा बिथां उत्तम बर'नि दैदेननायाव दिनै जागायजेनबाय। सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना जागायदों। गाबोनो जोंनि दोलोखौ इनकारेज होनायनि लोगोसे कालायगाव एरियानि फुटबल प्रेमिफोरखौ मोनसे रंजाहोनो थाखाय मोनसे वुमेन एग्जिबिसन खेला
माने फाथिनाय जादों गाबोन 2टा बाजायाव जागोन आरो 11 तारिखै जोंनि बे इन्टार प्राइमारि मोदैगुरिनिया फाइनेल जागोन आरो दा बे जोबोद एसे रंजानाय बाथ्रा जे UPPL दोलोनि हाबाफारिखौ लानानै माने इउथआ जे माने आगब्रिबोबाय आरो बेनि थाखाय निस्सय जोंनि जिल्ला इउथ आरो जोंनि ब्लक कमिटिनि इउथखौ आङो जोंनि UPPL दोलो भेरगाव जानानै बिथांमोनखौ साबायखर बावो।